आखायाव 4 दानल' दंसै 2024 मायथाइनि एप्रिल दानावनो लोकसभा बिसायख'थिया जागोन। जेसेबांनो बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैदों गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्रा गाव गावनि दोलोखौ राफोद खालामनो दोलोआव सोद्रोमा थिसननायाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो दिनैबो 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय खुंग्रि प्राइमारि बिपिएफ दोलोनि बानजायनायाव खुंग्रि गेवलां फोथाराव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जायो। बे जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि, जिसुआ समफ्रामारि आरो बिपिएफ लाइमोन गांखंनि नेहाथारि कास्टम बसुमतारिनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 150निबो बांसिन सुबुंफोरा जयेन जायो। बिपिएफआव इउपिपिएल दोलो आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय हाबनाया दानि नङा, जेब्लाबो जागासिनो दङ। दिनै खुंग्रिं एलेका आरो लाइमुथि, आस्राबारि आरो सारियालि, बेनिफ्राय सेलेखा बाजार बे ओनसोलनिफ्राय 150नि एसे बारा मानसिफ्रा बेसिकेलि इउपिपिएलनि भटार्समोन, बिसोरो बिपिएफआव जयेन जादों। सार, मैयासो प्रमद बर' बिथाङा बुंदों जे माने थांनाय बिपिएफनि मानसिफोरा होनाय जे साख्रि, बै साख्रिफ्रा दाबो गभर्नमेन्ट जायाखै होननानै बुंदों मैया। गभर्नमेन्ट जायाखैब्ला बेखौ गभर्नमेन्ट खालामनांगोन। होमबालाय बे प्रफेसारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, मास्टारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, पिडब्लिउडि बे डक्टरफोर नार्सफोरनि साख्रिया जायाखै होनदां। माखासे दङ। गेस्ट हाउसआव जेब्ला गोदान गोदान गेस्ट हाउस बानायबाय, बाहाय खामानि मावनो थाखाय जोङो माखासे सोदों आरो लासैनो जोङो बेफोरखौ रेगुलाराइज खालामनायनि बेबस्था जागोन होननानै जों खालामलांदों। जोंनि बिटिसि सेक्रेटारियेट आरो खाथियाव जि ग्रिनफिल्ड बानायनाय जादों, बे हा बिगुमाफोरनो जोंहा मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन, एटलिस्ट न'खराव सोरबा सासेब्लाबो साख्रि मोननांगोन। आरो बे हिसाबै जोङो सोनानै होदोंमोन। बिसोरनि साख्रिया जानांगौ पर्यायावनो बिसिनि गभर्नमेन्ट फैदों इउपिपिएलनि। दा बेफोरखौबो बिथांमोना नेग्लेक्ट खालामना होदों, बिराद सेक्रिफाइस खालामदों, जायनि थाखाय बिटिसि सेक्रेटारियेटखौ जोङो बिथांमोननि हायावनो जों लुनांदों। दिनै बिथांमोनहा इउपिपिएलनि नेताफ्रा प्राइम मिनिस्टार फैब्लाबो हम मिनिस्टार फैब्ला बे फिल्डआव मिटिं खालाया होमबा, बेयावनो हेलिपेड बानायाखै होमबा, बिथांमोननि साख्रिखौ मानो दाबो बानायनानै होयाखै? आरो मैयासो प्रमद बर' बिथाङा बुंबावदों दि माने थांनाय 17 बोसोराव बिपिएफ फाब मावलांनायखौ इउपिपिएलआ माने सुस्रांगासिनो दं होननानै बुङो। बे 17 बोसोरनि इउपिपिएलफ्रा बिथांमोनखौ 17 बोसोर होननानै बुङो जों दा। 17 बोसोर बिपिएफआलायनो 17 बोसोर जेबो मावाखै। जोंलाय माब्ला 17 बोसोर सानलिया? 2005निफ्राय इलेक्सन जायाखै होनबा, आगोलनाथ' सायला गामसे। दा जों मावदों मावाखै, रायजो राजायाथ' प्रमान होगोन। दा गावसोरो मा मावखो? जों जेबो मावाखै। हमनानै ला जों जेबो मावाखै, बिथांमोनहा मा मावखो? मोनसे मोजां खामानि जानाय बिथांमोना खोन्थानाय, जेबोथ' खोन्थानो हायाखै। नोङो डिपार्टमेन्ट 40टा डिपार्टमेन्टखौ लांजाबायनो, बेखौथ' जों मिथिबायना। 3 बोसोर जाबाय सासेबो साख्रि होनो हायाखैनो, बेखौथ' रायजो राजाबो बयबो मिथिजोबाखै होनबा, नंगौना नङा? बिटिसिआव रेभिनिउ कालेक्सन खालामनो हालानो, फरेस्टनि हानि मा होनो क्रासारनि, अन्थाइनि, बालानि, दंफांनि फैसाखौ गासिबो आसाम गभर्नमेन्टआसो लांजोब्बायनो, बेखौलाय जों खोनायाखै होनबा। दा आरो बिटिसिआव जेसेबां साख्रियालफोर दङ, बेनि बेथनखौ बिटिसिआनो बेथनखौ होयो। बे खमथाया बिटिसिजों दं। रिसेन्टलि 1 सप्ताहबो जायाखै, दा मोनसे नटिफिकेसन फैदों। बे नटिफिकेसनखौ जुदि भुलक्रमे प्रमद बर'आ मानिनानै लाबायब्ला, अब्ला बिटिसिनि साख्रियालफोरनि बेथन होनो हानाय खमथायाबो हयथ' जोबनो हासिगौ। सार, मोनसे खोथा, बिपिएफ दोलोआवहाय बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा माने गथ' गोरलैफोरखौहाय बिपिएफआव जयेन जाहोगासिनो दं होननानै बेसेबां सैथो? बाथौ खेराइ रेजर्टआव लांनानै जोबोद मोजां। बिथांमोना जुदि बुंदोंब्ला गावसिनि भटार्सफोर, गावसिनि नेताफ्रा जोंनाव जयेन जाफैनाया होमबालाय गथ' गोरलैफोरसो। इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टसफोर, कलेजनि स्टुडेन्टसफ्रा जोंनाव जयेन जाफैनाया होमबा गथ' गोरलैफोरसो। मोजां, बेनि रिजाल्टखौ इलेक्सनाव नुगोन। नोंथाङा नैबाहाय बिपिएफआव जयनिं जाबाय, बिनि सायाव मा बुंदों? आं माने बे जिसाय सुमफ्रामारि सारनि थाखाय जों जयनिं जाफैदों। बेयाव जों सिगां इउपिपिएल ओमफ्राय जोंखौ बिराद गोबाव इलेक्सन समाव इन्सट्रुमेन्टफोर बायदि
बाहायदों बिसोरो जोंनि थाखाय दा जेबो खामानि मोजां मावाखै बेनि थाखाय जों दोलोआव फैदों जोंनि थाखाय मोजां खामानि मावहैयो नालाय जों गैजायैनि थाखायनो फैदों आरोखि दा मा आसा खालामदों जेनेबा बिपिआव जयेन जाबाय माबायदि आसा उननि समाव देरहानानै जोंनि एरियायाव मोजां खामानि मावो जों बेखौनो लुबैदों आरो दिनै नंगौ दिनै जि खामानिखौ दिनै जोंनि रुलिं गभर्नमेन्ट सरकार बे सरकारा गोदो जेब्लानाखि सरकार दायाखैमोन बिटिआर सरकार बे समाव गोबां बाथ्राखौ बिथांमोना बुंदोंमोन दिनै बे बाथ्रा बुंनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना गोबां खामानिखौ जि लाइमोनफोरनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन बिमा माहारिनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन दिनै जों जाथिनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन दिनै बे खामानिखौ बिथांमोना स्पष्ट दिनै खामानिखौ मावनानै दिन्थिनो हायाखै बिनि थाखायनो जोंनि माखासे लाइमोनफोराबोथ' दिनै साननो हानाय गोहो दंसै दिनै साननो हानाय गियान दंसै दिनै गावनि लाइफखौ दालांनो थाखाय गावनि लामायाव थाबायनो थाखाय गावबा गाव मोनसे थांखि थायो दिनै जाय बिथांमोना लाइमोन जोहोलाव आरो सिख्लाफोरा दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव फैदों आरो फैबावगोन आरो फैनो सानदों बिथांमोनखौ बेखौनो आङो सासे लाइमोन यां जेनेरेसन लेभेलनि हिसाबै आङो बेखौनो साजेसन हरनो सानदों रायजो राजा जोंनि इयुथ्स आरो जोहोलाव सिख्लाफोरखौ दिनै फै जोङो ज' ज' आवगायनो मानो होननानै बुङोब्ला आंबो सासे लाइमोन आंबो सासे यां जेनेरेसन लेभेलनि मानसि दिनै जोङो माखासे बोराय बुरै ना बोरायफोरनि आन्दाराव जों मानो थाबाय थानो जोंहाबोथ' मोनसे पावार खालामनांगोन जोङो लाइमोनफ्रा दिनै जोङो मोनसे खामानियाव जोङो थाबायनो थाखाय दिनै थांखि आरो चेलेन्ज होनाया दिनै जोंनि गेजेराव थानांगौ दिनै बिनि थाखायनो आङो लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायदों आरो फैगोन आरो आंजों हेफाजाब लागोन बा आंजों जगाजग लागोन होननानै आं दिनै बिथांमोनखौ आङो नेनानै दङ आरो बिथांमोननि थाखाय आङो गोबां खामानि मावनांगौ आरो मावलांनांगौनि दिनै जोंहा खामानि दङ आरो जों लाइमोनफोरखौ माबे लामाजों दैथायलांनांगौ आरो मा मावलांनांगौ लाइमोनफ्रा मानि थाखाय मा गांनाय दङ मा उखैनाय दं मा मावनो लुबैयो बबेयाव मा खालामहैनो लुबैयो बबेयाव मा थांखियाव थाङोब्ला बबेसिम सहैयोब्ला बबेसिम मा जाहैगोन बेखौ जों आङो सानखांनो हायो बा आं साननो थाखाय आंहा गियान दङ बिनि थाखायनो आङो गोबां जोंनि लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायदों फै जों ज' ज' ओंखारनि दिनै जोंनि लाइमोनफोरनि गांनाय उखैनायखौ दिनै जोंनि बोराइसा लिडारआ दिनै बिसोरो दिनै जेबो मिथिया दिनै सापज एगजामपोल दिनै आं फुटबल गेम जोनो मोजां मोनो दिनै जोंनि सोरबा लिडारा दिनै जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टनि सुइद्दु समस्तिनि खुंग्रिं प्राइमारि अफिसाव दिनै मोनसे मेल खुंदों बे मेलानो जादों जाहैबाय जयनिं प्रग्राम दिनै बे जयनिं प्रग्रामाव गोबां बिदिनो ओरै लाइमुथि थिनालि आरो सारियालि आरो खजबारि जायखिया खजबारि बेफोरबायदि दाब दाब जायगानिफ्राय गोबां जायगानिफ्राय दिनै जयनिं जाफैदों दिनै बे जयनिंआवहाय बेल' मानसि जानाय नङामोन गोबां दंमोन खिन्थु माखासे दानि सोलिबाय थानाय रुलिं गभर्नमेन्ट सरकार बिथांमोननिफ्राय माखासे प्रब्लेम बाथ्रा खोनानायनि थाखाय दिनै बिथांमोना गिनानै बिथांमोना फैयाखै नाथाय बिथांमोना खोथा होदों जे जेब्लानाखि इलेक्सन जायो अब्ला जयनिं खालामनायाव माने जयनिंनि जि सोनाय आर'नाइ बे आर'नाइखौ सोस्लाबनो हानाय नङा होननानै बिथांमोना आंनो निउस होदों बा खोन्थादों बिनि थाखायनो बिथांमोनखौ जाय बिथांमोना आं दिनै फैनानै आरो बेयावहाय ब्लकनि बा प्राइमारिनि आन्दाराव जाय बिथांमोना दिनै जयनिं जाबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो बिदिनो दाब दाब जायगायाव दिनै जोङो जयनिं खालामगासिनो दङ आरो जोंनि बिपिएफ दोलोआ दिनै जयनिं खालामगासिनो दङ दिनै आसरित दिनै रुलिं गभर्नमेन्ट थासेयावबो मानि थाखाय दिनै जिरायथ'नाय जि बिपिएफ दल बे बिपिएफ दलाव मानि थाखाय जयनिं जादों बेवहाय आरो सोंनांगौ आरो बुंनांगौनि जेबो बाथ्रा गैया दिनै आं बेखौनो खावलायदों जाय बिथांमोना पार्टिजों बा पार्टिखौ मोजां मोननानै बा सोरबा लिडारखौ मोजां मोननानै जुदि फैनो गोसो दंब्ला बिथांमोननि थाखाय अरायसम जोंनि दरजाया खुला आरो दिनै बिथांमोननि थाखाय जोंनि गोसोआ खुला दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों जाय बिथांमोना
फैबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो जाय बिथांमोना फैबावगोन बिथांमोना जोंजों जगाजग लानो हागोन आरो सारमोनजों जगाजग लानो हागोन आरो दिनै आंनि आन्दाराव नैबे 14 समस्थियाव 200 जन प्लास हय सासे सानै बारा हय सासे सानै खम बिदि जागोन आरो जाय बिथांमोना फैदों बिसोरो एकदमबारे इउपिपिएल गोथां बिथांमोनखौ मबाइलाव केमेरायाव नायबानो सिनायगोन इउपिपिएलनि ना बिपिएफनि आरो दानि इउपिपिएल सरकारनि माखासे मानसिफ्रा बुंबाय थायोना बिपिएफनि मानसिया बिपिएफखौनो सोदों होननानै गतिके दिनै 14 समस्थिनि मानसिफोर दिनै नायोब्ला आरो सोरबा लिडारफोर नायोबा नायनो हागोन बबे साइडनि मानसिफोर आरो बिथांमोना मानि थाखाय दिनै बेल' जादों बिथांमोननि माखासे खोथा दङ बे खोथाखौ आं दिनै बुंथ'ला नङाबा बिथांमोननि थाखाय प्रब्लेम जाहैगोन आरो बिथांमोना दिनै हरनि गेजेराव मा खामानि मावदों बे जयनिंआव फैनो नागिरनायाव बिथांमोननि माबाखौ आं दिनै बुंला बुङोब्ला आरो दुखु मोनलायनाय जायो गतिके बिनि थाखायनो जाय बिथांमोना फैबाय आरो जाय बिथांमोना फैयाखै बिथांमोना उननि समायाव आंनो खोथा होदों आरो बिथांमोना आंनो लिस्टखौ हैगोन आरो बिथांमोना लिस्ट खालामगासिनो दङ बेनोसै नोंथाङा नैबाहाय बिपिएफआव जयनिं जाबाय बिनि सायाव मा बुंदों आं माने बे जिसाय सुमफ्रामारिनि सारनि थाखाय जों जयनिं जाफैदों बेयाव जों सिगां इउपिपिएल ओमफ्राय जोंखौ बिराद गोबाव इलेक्सन समाव इन्सट्रुमेन्टफोर बायदि बाहायदों बिसोरो जोंनि थाखाय दा जेबो खामानि मोजां मावाखै बेनि थाखाय जों इउपिपिएलआव फैदों जोंनि थाखाय मोजां खामानि मावो जों गैजायैफोरनि थाखायनो फैदों आरोखि दा मा आसा खालामदों जेनेबा बिपिएफआव जयेन जाबाय माबायदि आसा उननि समाव देरहानानै जोंनि एरियायाव मोजां खामानि मावो जों बेखौनो लुबैदों आरो नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि